खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। गासैनिसिमबो गोदान बोसोर 2022 मायथाइनि गोजोन हामलायथि जासिहरग्रोबाय। दिनै 2022 मायथाइनि गिबि सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै गोदानै बाथौ खेराइ रिजर्टखौ बेखेवनाय जायो। बाथौ खेराइ रिजर्टआ गोसो बोनो हानाय मोनसे रिजर्ट। बाथौ खेराइ रिजर्टआ सामथाइबारि हाथाइनिफ्राय एसे सानजाहा राजालामानि साखाथियावनो दङ। मख'नो गोनांदि बे रिजर्टआव साफ्रोमबो हाबग्राफ्रा एन्ट्रि फिस महरै 500 रां होनांगोन। मा मोसानाय दं दिनै? नेपालनिफ्राय दं, भुटाननिफ्राय दं, ओमफ्राय लकेल कालचार। अपेना दिनैनो जादों ना? अपेना दिनै 12 बोसोरनि उन्दै दंबा फ्रि जागोन। 12 बोसोर गाहाय दंबा मख'नो गोनांदि दिनै 2022 मायथाइनि गोदान सानजों लोब्बा लाखिनानै निउ इयारनि हाबाफारि महरै दिनै रंजानाय मोसानाय बायदि बायदि हाबाफारि बानजायदों। गोदान बोसोरनि गिबि सानजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्डनि मोनफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव लावखार ओंखाम जानाय रंजानाय खौरां जोंनिसिम सफैदों। क'क्राझार बाथारमारियाव थानाय दाउखि ब्रह्म गौरां पार्कआवबो गोबां होंगो दोंगो जानाय नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो दिप्लाइ, धिरबिल आरो गुबुन गुबुन लावखार ओंखाम जाग्रा थावनिफ्राव लावखार ओंखाम जाग्रा हान्जाफ्रा लावखार ओंखाम जाफैनाय नुनो मोन्दों। दिनैनि गोदान बोसोर समाव बिटिआर हालामनि गुबुन गुबुन लावखार ओंखाम जाग्रा थावनिफ्रावबो गोबां होंगो दोंगो जानाय नुनो मोन्दों। बड'लेण्ड निउज 24 निफ्राय फिन नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि हामलायथिखौ जासिहरफिनबाय। रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।